गिबियावनो जोङो जोंनि बर' समाजनि जोंनि सांबादिकफोरखौ जोंनि गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावहरनाय थाबाय आरो गिबियावनो जों गावनि सिनायथिखौ लानो सानदों। जों जाबाय 32 नम्बर खालिंगार समस्तिनि धीरेन बर' ग्रुप दङ, रन्जन बर' ग्रुप दङ, बेयाव एनडिपिनि बिथां दङ। बि सुंथाग्रा बिथांखौ सिनायथि लानो थाखाय गुरै खावलायनाय जाबाय। आरो लोगोसे आंनि नामा जाबाय बि दावहाथिलि आरो लोगोसे बि बाज्रोम आरो जोंहा दङ जोंनिनो मावथि लोगो दङ। मानो होनबा जोंनि मानसिया फैथ'वाखै, मानो होनबा जोंहा दिनै मोनसे कर'ना भाइरासनि थाखाय ससियेल डिस्टेन्स लानो गोनां जादों। बेनि थाखाय आङो गासैखौबो जोंनि जिथु जोंनि एनडिपिनि दावहा नांनायाव जायफोरा खाफालनि सिन्दुर खोमानांबाय, जायफोरा गावनि फिसाखौ न'निफ्राय गावनि दावहारु हिसाबै हेगारनांबाय, बुथारनांबाय, जायफोरा थाम्फै अरजाबाय, जायफोरा एनडिपिनि नामाव थै जिउ बावबाय, बिनि थाखाय आङो बिथांमोनखौ साबायखर होनाय जाबाय। लोगोसे आं दिनै मोनबासो एजेन्डा लानानै आं दिनै खोथाखौ बुंगोन। गिबियावनो बुंगोन आङो रन्जन दैमारि बिथांनि खोथा बुंगोन आङो, जाय सार एनडिपिनि फाउन्डार हिसाबै बिथाङा रन्जन दैमारि सार बिथाङा दिनै सासे दैदेनगिरिमोन, जाय दैदेनगिरि बर'नि बिफा होननानै बुजियोमोन, जाय एनडिपिखौ बिथाङा दाफुंदोंमोन। दिनै अदला खासिबारियाव बिथांनि न' खाथियाव लिंथुम बिथाङा थै जिउ होनानैबाबो न'खरखौ गारनानैबाबो बिथाङा दिनै हमजादों, बुजादों, माबा मोनसे खालामजादों, दिनै जोबथेसालियाव दङ। बिनि खोथाखौ बुंगोन आङो। रन्जन दैमारि बिथाङा दिनै जाय मानसिया बर'नि थाखाय साननो हाग्रा, जाय मानसिया बर'नि थाखाय बुंनो हाग्रा, जाय मानसिया बर'नि थाखाय गसंनो हाग्रा, बिथाङा दिनै जोबथेसालियाव जोबनानै दं। बिनि षड़यन्त्रनि खोथाखौ आं बुंगोन। मानि थाखाय प्रमद बर' बिथाङा दिनै फाव फान्दायामोनबा, गंग्लायना होआमोनबा, एनडिपिआ दिनै बिटिआर बायदि सक्तिखौ खालामामोन। एनडिपिआ बिटिआरनि गोजौआव खोथाखौ बुंगौमोन। एनडिपिआ मानो खालामनो हायामोन? प्रमद बर' बिथाङा दिनै एनडिपिखौ फासायबाय, पलिटिकेल मार्डार खालामदों। जायनि जाहोनाव अनजलि दैमारि बिथांखौबो बिथांमोना टिकेट होगोन होननानै बिथांमोना दिनै कनकाहा सानजारां मानसि हरिसिंगा समस्तियाव थगायदों। जाय मानसिया लांगा दखना गाननानै जोंनि बर'नि खोथा बुङो, जाय मानसिया जोंनि मोनसे टाइमाव बर'आ रेप जादोंमोन, बर' हिनजावफोरा जिनाहारि जादोंमोन, बै टाइमाव अनजलि दैमारि बिथांखौ लानानै, बर' आइजोफोरखौ लानानै बिथाङा धरना होदोंमोन, मा होदोंमोन, बर'नि थाखाय, सेफटिनि थाखाय। दिनै अनजलि फिसाखौ प्रमद बर'आ थगायबाय। बेसेबां लासै अनजलिजों प्रमदजों रिजायनो थाङोबा आसफुर बिजौनि खोथा नङा। अनजलिजों प्रमदजों रिजायनो थाङोबा आसि गोदोरनि खोथा नङा। अनजलिजों दिनै प्रमद बर'आ रिजाइन जाया। जों बुजियो, जों गाबो, जों मिथियो दिनै एनडिपिनि थाखाय जेबो खालामनो हायाखै प्रमद बर'नि थाखायनो। मानो होनबा मोनसे खोथायाव बुंनो थाङो जोङो, अनजलि दैमारिया, अनजलि बायद'आ, डक्टर अनजलि बायद'आ दिनै एनडिपिनि थाखाय भट नांदों। मोनसे समाव अनजलि दैमारि बायद'खौ बुंदोंमोन, बिथांमोना नरेन इस्लारि दङमोन, जाय जायगायाव प्रमद बर'नि अमाफ्रामाव रायलायदोंमोन। बिथांमोना बुंदोंमोन जे अनजलि दैमारिखौ नोंसोरो एनडिपि सानदो, अनजलि दैमारिखौ नोंसोर रन्जन दैमारि सानदो, अनजलि दैमारिखौ नोंसोर बिपिसिपिआइनि सानदो, अनजलि दैमारिखौ नोंसोर बड' उमेन जासिपुर होनना सानदो होननानै बुंदोंमोन। नाथाय बिथांमोना दिनै बेसेबां थगायदों प्रमद बर'नि नाजानायाव। जोंहा बेसेबां लाजिथावना खोथा। दिनै जाय मानसिया बर'नि बिमा, दिनै बड'लेण्ड जायगानि खोथाखौबो आं बुंनि। दाख्लै मोनसे खोथा बुंदों अनजलि बायद'आ, उपाय गैया, एनडिपिफोरा आलानि थालानि जादों, एनडिपिफोरखौ बिथाङा सालायनांगोन, एनडिपिफोरनि भबिसतखौ बिथाङा साननांगोन। दाख्लै मोनसे आनालि जादों जोंहा, अनजलि बायद'खौ बड'लेण्ड टाइगारा मा बुंदों? 80तानि जुदि गोजौआव भट होनो हायोबा गोदना हास'ना लागोन होनना बुंदों। बिथाङा गोदनाखौ हास'ना लानो हागोन ना हाया? बे खोथाखौसो जोङो सोंथि सोंदों बड'लेण्ड टाइगारखौ। बड'लेण्ड टाइगारा सोर? अनजलि दैमारिनि आसुखुर बिजौनि मानसि नङा। दिनै जों बिराद दुखु नांदों। आरो मोनसे खोथा जाहैबाय, दाखालि बयाव जोंनि 34 नं खालिंगार समस्तियाव मोनसे घटना जादों। गरकासाव बुलायनाय जादों। मानो होनबा बिथांमोना जौ लोंनानै जोंनि मिटिङाव जोंखौ डिस्टार्ब खालामो। बेसेबां दुखु नांथावना खोथा, जोङो साननो गोनां खोथा। होनबा बिथांमोना जुदि जोंनि मिटिं खालामनायाव
जोंनि एनडिबिनि मिटिं खालामनायाव जुदि जोंखौ रेसपन्स होआबा जोङो 32 बोसोर दावहा नांनाय जोंहा मा जाखो जेबो जायाखै जों गाबो जों दुखु नाङो जोंनि बिमाफोरा मिथियो सोरनिबा फिसालानि सोरनिबा बिमाया मिथियो जों बिराद दुखु नाङो बे खोथाखौ अनजलि दैमारिनि खोथाखौ लानानै बड'लेण्ड दाग्रा बिदि खोथा बुंनाङा अलंबार ना मामोन अलंबार मिटिं खालामनायाव केमेरा खालामनानै दावराव खालामनानै मानसिफोर लांनानै जौ लोंनानै जोंनि मानसिखौ माबा खालामदों बैयाव बनजार दैमारि सारखौ हमना बुंदों सोरखौबा हमना बुंदों बिदि खोथा दा बुं जोंबो बुजियो जोंबो भुगिदों दिनै अलंबार बिसा मानसिया जों बिसा थाम्फै अरजानायमोनबा जों बिसा ओंखाम राननानै हाजोआव थानायमोनबा बिथाङा बुजिगौमोन बे खोथाखौ प्रमद बर'आ बुजिगौमोन प्रमद बर'आ गावनि न'खरनि मानसिया जुदि जिनाहारि जानायमोनबा गावनि न'खरनि मानसिया ओंखाम राननानैबा प्रमद बर'आ ओंखाम राननायमोनबा बे खोथाखौ प्रमद बर'आ बुजिगौमोन दिनै दिलीप कुमार खोथानिबो आं खोथा बुंनो दिलीप कुमार बर'आ कारापसननि खोथा बुंदों जों बुजियो बिखौ बिबोथ' रेहन्द थानानैथ' कारापसन खालामदोंना बिबोथ' रेहन्द थानानै जादोंना जोंखौ दा बुंदो केस होनोबो हागोन मा होनोबो हागोन नाथाय जों गिया मानो होनबा जोंहा अलरेडि केसबो दोङो माबो दोङो अनेकबो दोङो जों गिया एनडिबि हिसाबै जोङो बिपिएफखौ मानो सापर्ट खालामदों जोंहा बिपिएफआबो दिनै बनजार दैमारि सारमोना हाग्रामा महिलारि सारमोना दिनै बिसोरबो थै जिउ होनानै थै गारनानैसो बिथांमोना बिटिसिखौ एकर्ड खालामदों खिन्थु बिटिआरआ जाबाय मोनसे माबासो सुक्तिसो जेबोआनो गैया नैबे मिडियानि गेजेरजों जोंनि नैबे एसे आगोलाव जा सुक्ति जालांबाय बे सुक्ति जालांनाय 27 जानुवारिनि जालांनाय जिथु बिटिआर एग्रिमेन्ट बिनि सोमोन्दै आरो आं रन्जन दैमारि सारनि खोथा फंनैसो बुंलांनो आं सानदों दा जोङो 27 तारिखै जिथु जोंनि बिटिआरआ एग्रिमेन्ट जाबाय बे एग्रिमेन्ट खालामनो थाखाय जोंहा सागानगिरि हिसाबै जोंहा दं बिथां रन्जन दैमारि सार धीरेन सार गबिन्द सार आरो सावरायग्रा सार दा बे बिथां साब्रै सागानगिरिखौ लानानै जोंहा फिन आर्म्स डाउन जिथु गुवाहाटीयाव 30 जानुवारियाव जोंहा प्रग्राम लाबाय दा बे प्रग्रामखौ जोंहा बे जोंनि हालामावनो लानांगौमोन नाथाय माखासे सोरनिबा फाव फान्दायनायाव सोरनिबा षड़यन्त्रआव दिनैयो बे जोंनि आर्म्स डाउनआ गुवाहाटीयाव जानो थांदों बा जाहैबाय बे जानायाव जोंहा माखासे मोनब्रै एक्सननि एनडिबि गासै सोद्रोमा बा एक्स एनडिबिआ दंमोन बेयाव गासैबो एनडिबिआनो दंमोन नाथाय बेहाय जोंहा नुनो मोनदों माने जोंनि साब्रै एनडिबिखौ माने सोनाब फारसे फज'नानै सिएहैनो बिथांमोनखौ दोनदोंमोन आरो बेनिफ्राय बिथां जोंहा अखमनिनो नखर मन्त्रि सर्बानन्द सन'वाल आरो लोगोसे हेमन्त बिश्व शर्मा बिथांमोनजों लोगोआव बिथां प्रमद सारा बिथांमोनजों जिरायनानै बिथाङाल'सो माने बिटिआरनि सागानगिरि जानानै खोथा बुंनो मोनदों दिनै जोंहा साब्रै जिथु जोंनिनो साब्रै सागानगिरि बिथांमोना माने गावसोर एनडिबिनि माखासे माबायदि दुखु दाहा सैबोखो माबायदि खालामजाबोखो दिनै बे एग्रिमेन्टआ माबायदि जाबोखो बेनि सोमोन्दै गावनि केडार्सनो फंसेबो बिथांमोना गावनि दुखुखौ खुनु फंसे खोथा माने सावरायलायनो बा बुंथिलायनो मोनासै बेयाव जोङो जोबोद दुखु नांदों दा जोंनिनो माखासे दायो एनडिबि एक्स एनडिबिफ्रा जिहेतु फैबाय थानाय नैबे इलेक्सन पारपसखौ लानानै दिनै माखासेया दिनै इउपिपिएलनि जानानै माने खौरां बुंदों आरो इउपिपिएलआव जयेन जादों आरो बिपिएफ दोलोआव थानाय माखासे एनडिबिखौ बुंदों माने थगायजाबाय बायखांजाबाय सार्थ होननानै बुंदों जाय बुंदों बिथां बुंग्रा व्यक्ति बिथांमोननि मुंखौ आं लाला गासैबो नुखाबोदों मिडिया ससियेल मिडियानि गेजेरजों बिथांमोना गाव बयबो खोथा बाथ्रा बुंनानै भाइरेल खालामगासिनो दङ आरो गासैबो नुगासिनो दङ किन्तु दिनै बिथांमोना बै 30 जानुवारि खालि आर्म्स प्ले खालामखालि बिथांमोना गैयामोन नामा जे बिथांमोना गावनि जिथु दैदेनगिरि बा लिडार बिथां सागानगिरि बिथां साब्रैखौ जे फुथ्ला बायदि फज'नानै दोनदों
माने फंसेबो बिटिआरनि माने सुक्तिनि बेलायाव जेबो बुंनो होआसै बा एनडिपिनि सासे फाउन्डार हिसाबै रन्जन दैमारि सारखौबो फंसेबो खोथा बुंनो होआसै दा बिथांमोना सानबाय नामा प्रमदखौसो माने बिटिआरनि हिर' बा एनडिपिनि फाउन्डार होननानै सानबाय नामा दिनै प्रमदनि जानानै इउपिपिएलखौ माने दिनै देरहा होनो थांनायाव बिथांमोना माने आखाइ गोरोबदों बा जुगदान होगासिनो दङ बे माने जोबोर दुखुनांथाव जोंनि गासै एनडिपिनि फारसेनिफ्राय आं बेखौनो बुंहरदों जाहाथे जोङो जितु जोंनि रन्जन सार जितु एनडिपि फाउन्डार बिथाङाबो बुंदों माने बिपिएफखौनो देरहाहोनांगौ बा सोरबायाबो जोंनि एनडिपिनिनो एक्स एनडिपि वेलफेयार ससाइटिनिफ्रायबो जा बिथांमोना बुंबाय थादों दा बिथांमोनखौबो गासैबो रायजो राजानि सेराव बिथांमोना थांनानै जे बिपिएफनि जानानै जा बुंदों बेफोरखौबो खायसेया उनथिंहाय रायखुमागासिनो दङ बेफोरखौ जों जोबोद दुखु नांदों दा माखासे खोथाखौ नोंथांमोना नायोब्ला माने बिटिआरखौ माने प्रमदासो हारसिं माने एकर्ड खालामनाय बायदिसो माने जादों रायजो राजानि थाखायबो नाथाय एनडिपिआ दिनै जेरै गुवाहाटीयाव 30 तारिखै फुथ्ला बायदि खालामजादों दिनैनि दिनावबो रायजो राजायाबो माने बिथांमोनखौ बै फुथ्ला खालामजानाय फावखौनो दिनै नै रायजो राजानि बेलायावबो माने खिथिनाय बायदि जों नुहुरनाय मोन्दों मानो होनबा दिनै गले गले जायफोरा एक्स एनडिपि वेलफेयार ससाइटिनि जानानै दिनै गामि गामि प्रग्राम लानानै बुंदों दा बे लानाय प्रग्रामफोरावबो माखासेया उल्था सोंखारिदों जे जों बिथांमोना बबेबा जायगायाव बुंदों बिथांमोना मिडियानि गेजेरजोंनो बुंदों जे जोङो 36 बोसोर बिथांमोननि संग्रामाव जों दंबोयोमोन दिनै बिथांमोना जोंनो मा होदों मा मोन्दों दा बेफोरबायदि खोथाखौबो माने किसुमान रायजो राजानिफ्राय खायसे बेक्तिया बुंनो हमदों जाहाथे बेफोरखौ बानसावालासिनो बुङालासिनो जोंनि नैबे जितु माने बिटिसिनि जितु इलेक्सन जानो थांबाय थादों बे इलेक्सनाव माने जोङो गासैबो खौसे जानानै जोंनि माखासे जियालाव जानाय आरो रन्जन दैमारि सारनि जोबथेसालियाव फिन माने सागानगिरि जानानैबो बिथाङा जितु सहिजाफिनबाय दिनै साथाम लिडारा बाहेरायाव दङ सासेया बोरै भितराव थानो हागौ दा बिनि बेराफारसे माने गासैबो जों एक्स एनडिपिआ बिथांखौ माने पलिटिकेल गाइड नांगौ जानायलाय जों पलिटिकेलि गाइड जों दिनै माबा गिबियावनो जोङो जोंनि लिडारफोरा इउपिपिएलखौनो सापर्ट खालामदोंमोन इउपिपिएलआव नाथाय नासयजाबाय दिनै जोंहा बावै बुंग्राफ्रा बुंलांबाय अनजलि बायद'खौ दिनै प्रमद बर'आ दिनै सायख'नानै बिथाङा अनजलि बायद'खौबो लास्ट महराव खुनु माबा होआसै दा बे कारनाव जोंहा फिन माने जों बिपिएफजों माने थांनो गोनां जादों जों खुनु फैसा लायाखै थाखा लायाखै जों बायखांजायाखै किन्तु जोङो दिनै जों बिपिएफ सरकारखौ माने जोङो देरहाहोनानै जोंनि माखासे जियाल जानाय बा माखासे जों सारजों थाफानाय केडारफोर बा लिडारफोर आरो सार दा बिथांमोननि दरनायाव पलिटिकेल पावार नांगौ जानायलाय दा जोङो बिपिएफ हान्जाखौनो देरहानांगोन होननानै नैबे मिडियानि गेजेरजों जों रायजो राजाखौ आखाइ खबजोबनानै गासैखौबो नांगोलनि सावगारियाव भट होनो थाखाय जोङो दिनैनि बे गोथार फुंबिलिनि समाव सनिबार सानाव जोङो गासैखौबो खावलायदों। आं फंनैसो खोथा बुंनो होनना सानदों जोंहा बिथां मानगोनां फैला बरगयारिनि खोथा आरो दिनै बिथाङा जाबाय जोंनि बर' हारिनिनो सासे मैखोम जिथुनिखि फावखुंगुर हिसाबै जों गनायो दिनै बिथांखौ जोङो कालचार लाइननिनो जों सनमान होयो सनमान होनानैनो जों बिथांखौ जोबोद मोजां मोनो बिथांनि जितु सावथुन बनायो मा बानायो बिथांमोननि डायलग लेक्सार बेखौ जोबोद जों मोजां मोनोमोन नाथाय दिनैनि थारिखआव जों बिथांखौ नुबाय दिनै सावथुन मुलुगखौ गारनानै कालचारखौ गारनानै बिथाङा दिनै कालचाराव थासेयावबो दिनै बिथाङा मा खालामदों गामि गामि थांना जायगा जायगा थांनानै बिथाङा मा खालामदों इउपिपिएलनि जानानै बिथाङा भट बिखौनो फैगासिनो दङ नाथाय बेयो जों बर' जाथिनि थाखाय जोबोद दुखुनांथाव मानो होनोब्ला दिनै सावथुन मुलुगा दिनै रावबो पलिटिकेल हान्जाजों रुजुजाया
दिनै बिथाङा दिनै जितु कालसारनि मानसि जेब्ला बिथाङा दिनै कालसारनि खामानिसो मावनांगौमोन नाथाय जों जोबोद दुखु मोनदों बेखायनो आं गुरै खावलायदों बिथां मानगोनां फैला बरगयारी बिथांखौ जाहाथे नोंथाङा दिनै कालसाराव थानानै जाहाथे पलिटिकेल लाइननि जेबो खामानि दामाव नङाब्ला जों दुखु मोनो मानो होनोबा दिनै बे कालसारा रावबो पलिटिकेलजों लोब्बा गैया दिनै बेखायनो बर' माहारिनि जानानै जों आफादनिफ्राय एक्स बारग' आफादनिफ्राय जानानै आं बेखौनो खावलायदों जाहाथे बिथाङा बेफोरबायदि गुलाय गुजाय बर' माहारिनि गेजेराव दा लाबोथों मानो होनोब्ला बिथांमोन बायदि मानसियानो दिनै गुलाय गुजाय खालामनो थाङोबा दिनै सावथुन मुलुगावबो दिनै कालसार लाइनाव गोबां दावराव दावसि जायो मानो होनोब्ला जों दिनै कालसारखौ जों गारनो हाया कालसारा जाबाय जोंनि बर' माहारिनि मोनसे सिनायथि दिनै बिथांमोन बायदि पपुलार दिनै फैला बरगयारी बिथाङाबो दिनै बर'नि गेजेराव सासे सोद्रोमा पपुलार सोद्रोमा बेखायनो आं बिथांखौ गुरै खावलायदों जाहाथे बिथाङा बेफोरबायदि दा जुदि ओंखारोब्लाबो ओंखारनो जुदि लुबैथारोब्ला जुदि थाथारनो हायाखैब्ला पलिटिकेल हान्जाखौ अब्ला बिथाङा दिनै मा खालामनांगोन जे बिथाङा कालसारखौ रिजाइन होनानै पलिटिकेल हान्जायाव डाइरेक्ट बिथाङा जइन जानांगौ बेखौ प्रेस मिटनि थ्रुयै बिथाङा डिक्लेयार खालामनानै होनांगौ बेखौनो आं गुरै खावलायदों आरो लोगोसे दिनै जोंनि समष्टिनि खोथाखौबो आं बुंनो थांनोसै दिनै जोंनि बे खालिंदुवार समष्टियाव जोबोद मोजां मोनसे थासारि फैगोन होनना सानदों जायनि जाहोनाव दिनै बिपिएफआ सरकार दानो थांगासिनो दङ जों बारग' एनडिपि हिसाबै दिनै मोनथाम ग्रुपआनो जों बिपिएफखौ सापर्ट होदों बिथांमोननि जानानै जों नांनानै होगासिनो दङ नाथाय दिनै इउपिपिएलफोरा ओरैबायदि फाव फान्दायदों जे बिथांमोना माखासे रोंगौथि गोनां सेंग्राफोरखौ लानानै मा खालामदों जे सोरनिबा डकुमेन्टस लादों सोरबा एमए बिए फरायनायनि डकुमेन्टस लादों नाथाय बिथांमोना मा खालामदों बै डकुमेन्टसफोरखौ माने ओरैबायदि खालामदों बस्थाब्रै नामा ओरैजाय मोनसे जायगायाव मोन्दों आरो बे बुस्थुआ भाइरेल जागासिनो दङ नाथाय जायफोर सेंग्राखौ बिथांमोना थगायदों जाहाथे बे जाबाय बिथांमोननि मोनसे भट बेंकसो मानो होनोब्ला जाय गोरों गोरा लेखा गोनां बेफोरबायदि मानसिनि स्कुल सार्टिफिकेट लादों भटार आइडि जेरेक्स लादों दिनै पान कार्ड जेरेक्स लादों बेफोरखौ लानानै बिथांमोनखौ मा खालामदों साकरि होगोन साकरि जागोन होननानै नाथाय बेफोर खोथाया गासैबो नंखाय मानो होनोब्ला सरकारखौनो दाजेनाखै दिनै इलेक्सनानो जायाखै अब्ला बिथांमोना साकरिखौ बबेनिफ्राय होगोन बे जोबोद दुखुनांथाव खोथा बेखायनो आं बिथांमोनखौ खावलायदों जाहाथे बेफोरबायदि बर'नि गेजेराव नंखाय दा फोसाव